नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोफोर जों दिनै 5 नाम्बार पेन्डेलनि थाखाय फैलायबाय माने बे 5 नाम्बार पेन्डेल आरोना baksa borimakha दिनै 10 अक्ट'बर 10 11 12 सिम बेयाव थागोन आरो जों बेनिफ्राय नेक्स्ट 6 नाम्बार पेन्डेला जागोन जोंना तामुलपुर साइड गान्धीबारि होननाय जायगायाव आरोना थ' मेकआप रेडि जाबाय दा थांनोसै गस्ला गानसै ओमफ्राय स' खालामनो थांलायनोसै आरोना नायनोसै दिनैनि दिना माबायदि थाङो जोंनि जायगा खाथियावनो बारा गोजान जाया बाट न'आव मानसिफ्राबो गैजोबलाया माइयाबो सोलाबा बेलेग खामानियाव बेस्थ' दंगासिनो ओंखायनो आं थांला आंखौथ' लांफैग्रा मानसि गैया नालाय थांला आरोना बे आंनि रुम जि मोजां किउट नै ड्रेस गाननोसै आरो आलाय सिलाय जाजोबना दं नै फुरा फेन गंनैखौनो लगायनानै देलायदोंमोन गाननो गोनांखौ लाखाबाय बेगाव दा ड्रेस खालामसै थांसै गस्ला सस्ला गानबाय रेडि जाबाय दा थांसै जों श' खालामनो नायनोसै फार्स्ट नाइटआ माबायदि थाङो ओमफ्राय नायनोसै सोरबा हमना होयोबाथाय फुटेजखौ आं होनो नाजागोन आरोना ब्लगनि गेजेरजों जोंथ' सोलाबखाया बिदिनो गावबागाव एक्टिं खालामनायाव बेस्थ' थायो जुरिया उदै साबाय थादों बेसोरा ओमफ्राय उफाय गैया होमबाबो श' खालामनो थांसै मुलि जाना लाबाय आरो बिराद रिक्स जोंना माने बेमार जाबाबो लोमजाबाबो माने खालामथारनांगोन आरो श'खौ ओमफ्राय बाबाबो खारगा सम सम बायोना बेसे सानफ्रामबो देलायनो मेकआप फोननो ओमफ्राय श' खालामनो बिदि जायो खिन्थु जों बेखौनो मावनो फैबाय नालाय उफाय गैया थांलायनोसै ना लोगोफोर ओमफ्राय आंहा मबाइल गोदान लानानै खनसेबो गोलैयाखैमोन ब्लग बानायबाय थानायावनो मबाइला गोलैलांबाय आरोना मा सान्थि मोनबाय आं बायदों माने एसे बायख्लाबाय फैसा गैथ'आ बायनो गोरिब मानसि दरमा मोननो जाथ'वाखै लोगोफोर जोंना गारि सफैबाय आरो माने जों जायनि न'खराव दं बे आदाया कमिटियाव दंखायो नालाय गाव लांनो फैबाय जों थांनोसै आरोना ओमफ्राय दा जों थियाटाराव दं नालाय जों मोजां कन्टेन्ट क्रियेटथ' खालामनो हाया थेवबो आं माने बे बोसोराव आरोखि थियाटारावहाय बबे बबे जायगायाव पेन्डेल गाखो बा श' गाखो बेखौ आं देखायनो थाखाय माने सानथामजों मोनसेयाव भिडिअ लाबोनो नाजागोन आरो माने जों आमुक जायगायाव दङ बा दिनै बे जायगायाव मोनफैबाय बिब्दिनि थाखाय मोनसे नेरसोन थाथों होननानै आङो बे ब्लगखौ सानथामजों मोनसेयावबो होगोन आरोना लोगोफोर स' नायनोसै थांनोसै लास्ट सिन मोनसे दंबावो दिनै फार्स्ट नाइटआ मोजाङैनो थांबाय आरोना ओमफ्राय आं मबाइलखौनो बेलेगना होना दोन बावगारलांदों दिनै माने रावबो लाना होआसै दिनै ओमफ्राय नै आब' डान्सनो रेडि जागासिनो मानसि मेंदों ना माखै आदा मेंदों मेंनायालाय फार्स्ट नाइट जाहैबायना एसे उन्दुनायानो जाबाय उन्दुनाय जायासै हेलौ जोंनि आयराखि थियाटारखौ सापर्ट खालामलाय ना आयराखि माने निरिबिलिनि चेनेलखौ सापर्ट खालाम बयबो हेफाजाब खालाम बिथाङा एसे दावखोलांबाय थानो हायो आरो बेजों लोगोसे दावखोलांनायनि गेजेरजों नोंथांमोननो गोदान गोदान आपडेट लाबोबाय थानो हायो भिडिअ एसेनोसै लोगोफोर बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन साबस्क्राइब खालाम साखाफ्रा थुखि ओमफ्राय रुम फैबाय ओंखाम जायासै बे केकखौ आरो बेखौ जानानै दै लोंनानै उन्दुनोसै आं बांसिन हराव ओंखाम जाया आरोना आगै जुरियाबो जायासै